जों बिराद मोजां मोनदों जों सारखौहाय मोनफिननायनि थाखाय जोंनि थाखायहाय बिराद मोजां मोनदों जों 100% देरहागोन। खुलुमबाय रायजोफोर, दिनैहाय जोंनि 19 नं सिडली बियाबनि केन्डिडेटखौ दिनै आरायथायाव डिक्लेयार होनाय जागोन। बेनिखायनो जों दिनैहाय फेरेंगा सारनि न'आवहाय जमा जाफैदों आरो। कैंडिडेट डिक्लेयर जानायनि आगान नोंसोरबो सारखौ बरायनो फैदों नामा? सारखौ बरायनो फैदों बेन्टल प्राइमारि वमेन्सनिफ्राय। दे एकदम गागला मोसानांगौ मेथाइयालाय खनगोन मेथाइया खनगोन एबार जों बिराद मोजां मोनदों जों सारखौहाय मोनफिननायनि थाखाय जोंनि थाखायहाय बिराद मोजां मोनदों जों। देरहागोन आसा दंना गैया? देरहागोन 100% देरहागोन। আজিহে আসল দিনটো আহিলে আৰু এটা ইন্টারেস্টিং এটা নির্বাচন হ'ব जितु आमी रही जायखौ जों नेबाय थादोंमोन मोनसे सम सारा गावनो गावनि जेरनानै थानाय सिटिं इएमोन बे सिटिं एमसिएलएमोन बे समस्थियाव नाथाय बेखौ हगारना होदों गोदान सासे दैदेनगिरि फैदों बेनो मर्यादा होदों नाथाय जोंहा थाखानाय जेनाखि इएम थाखानाय जेनाखि जोंना रनजित बसुमतारी सार बिथांखौ जों दस्रा समस्थियाव थांहोनो गोनां जादों बिथांनि थाखाय खामानि मावनो थाखाय जिनेखि गोसो दंमोन बे समस्थियाव बिथांखौ देरहाहोनो जेखिनि जा गोसो दंमोन बे जोङो खोमानानै लानो गोनां जादों। दिनै जोंनि खाफाला बिराद मोजां 14 नं चिरां दुवा हिसाबै बिराद मोजां आरो बे खाबुआ दिनै फैबाय गोसो होनानै जोंनिफ्राय खामानि मावनांगौ इमान মনোযোগ দিয়ে আমি কাম কৰিব লাগিব আৰু বিপুল ভৰণৰ আমি যুক্ত কৰাই দিব লাগিব আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক। বিৰাট ভাল লাগিছে
ইউপিপিএল লং লিভ তোমার স্যার ধন্যবাদ কিয় ধন্যবাদ আমার রঞ্জিত বসুমতারী স্যারক ক্যান্ডিডেট হিসাবে আমার ইয়ার দেওয়ার কারণে ধন্যবাদ তোমার স্যার ধন্যবাদ তোমার স্যার ধন্যবাদ রঞ্জিত বসুমতারী স্যারক ক্যান্ডিডেট দেওয়ার ব্যাপারে ধন্যবাদ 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 তোমার স্যার ধন্যবাদ রঞ্জিত বসুমতারী লং লিভ রঞ্জিত বসুমতারী স্যার লং লিভ ধন্যবাদ जों प्राइमारि बिथांमोना बरायनानै लागोन दा बिथांमोनखौ लाइन बरायनो आङो खावलायबाय जों बयबो दिनै गावनि जेसेबांनाय लाइमुथि प्राइमारि बिथांमोनखौबो फैनानै आर'नाइजों बरायफैनो आङो खावलायबाय जे जोंहा बिदा गिदिर बिथाङा एसे सिगाङाव बे समस्थियाव खाम्फाफोर होनानै देरहाहोदोंब्लाबो खामानि मावदोंमोनब्लाबो माबा मोनसे आद्रा थानाय निश्चय बयबो मोनदोंमोन खामानि मावबावनो माबा मोनसे आद्रा थानाय बयबो मोनदोंमोन तारमाने जेसेबांनाखि गोसो होनानै खामानि मावनो सिगांदोंमोन दा बेयो बयनाबो एसे आद्रा थानाय मोनदोंमोन ओंखायनो दिनै जोंनि जेनिखि हास्थायनाय जोंनि जेनिखि साननाय बे समस्थिनि रायजो राजाफोरनि जेनिखि साननाय हास्थायनाय दिनै मोगथां महर मोनफुंनायनि थाखाय जोङो चिरांदुवार समस्थिनि जानानै मानगोनां प्रमद बर' सारखौ खनसे आरोबाव जयै जोङो धन्यबाद होबावगोन प्रमद बर' सारनि थाखाय जोङो बयबो धन्यबाद होगोन प्रमद बर' सार धन्यबाद प्रमद बर' सार धन्यबाद इउपिपिएल लং लिभ इउपिपिएल लं लिभ रन्जित बसुमतारी सार वेलकाम रन्जित बसुमतारी सार वेलकाम गोजोन्थों दा दिनै सारखौ मोननो हानानै जोङो गोजोननाय मोन्दों फोरमायनो हायाखै ओंखायनो बे समाव आङो जोंनि मानगोनां बिजाथि सारखौ बे समाव गावनि बिबुंथिखौ लाखिनो आङो गुरैयै खावलायबाय जोङो मोनसे गोदान थांखिजों गोदान मिजिंजों दिनै हानजा सुरनो नागिरदों जोंनि इउपिपिएल दोलोनि जा थांखि बे थांखिया जादों बिटिसि ओनसोलाव जौगाथायजों लोगोसे सान्थि खौसेथि गायसननाय आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सासे केन्डिडेट महरै आंखौ लेजिस्लेटिभ मेम्बार जानानै हालामनि खामानि मावनो सायख'नो थाखाय आं धन्यबाद होदों খুব ভাল লাগিছে আমাৰ ইয়াত সকলো জ্যেষ্ঠ নেতা আৰু নেত্ৰীসকলে উপস্থিত হৈছে বিটিসি অঞ্চলত আমি যোৱা কাউন্সিল ইলেকশ্যনত ब्लक युथ एकदम एनार्जेटिक लिडार আমার ইউথৰ পৰা একদম এবাৰ মানে মই আপুনি কৈছো না এবাৰ কাম কৰাটো বন্দে ভাৰত